बिदिब्ला नोंथांमोना नुबाय इजराइला इराननि सायाव फिन रिटालिएट खालाममारबाय आरो एयार स्ट्राइक खालाममारबाय ड्रनजों एटाक खालाममारबाय बेबादि खौराङाव ओंखारनानै फैदों जाय बाथ्राखौ जों सानबाय थादोंमोन इजराइला माब्लाबाबो गावनि सुथुरखौ जाय इजराइलखौ दुखु होयो बेखौ माब्लाबाबो नागारा आरो बेनि फिन हिसाबै मोनसे पोस्टारिं एटाक खालामनाय खौराङाव ओंखारनानै फैदों खनसेनो मोनस्नि सिटियाव इराननि मोनस्नि सिटियाव एटाक खालामनाय बेबादि खौरां ओंखारनानै फैदों आरो बे एटाकआ मिसाइलजों ना ड्रनजों जादों बे खौराङा दासिम क्लियार जायाखै नाथाय मोनसे बाथ्राया रोखा इराननि जि निउक्लियार साइट इस्फहान सिटिनि जि निउक्लियार साइट बेनि खाथियाव मोनथामसो ब्लास्ट जानाय खौरां ओंखारनानै फैदों माने मोनसे एयारपर्टनि खाथियाव ब्लास्ट जानायनि बाथ्रा बुंदों आरो बे ब्लास्टआ ड्रन एटाकनि होननानै बेबादि खौराङाव मिथिनो मोनदों नाथाय इराना बेखौ टटेलि नेवसिदों बे एटाकआ मिसाइलनि नङा बे एटाकआ ड्रनजों खालामनो नाजादोंमोन इजराइला नाथाय बेखौ इराननि एयार डिफेन्स सिस्टेमा मा खालामदों इन्टारसेप्ट खालामदों आरो बे एयार डिफेन्स सिस्टेमनि इन्टारसेप्ट खालामनाय मिसाइलनि ब्लास्टनिसो बे साउन्डआ बेबायदि बुंदों नाथाय बेसेबां रियेल बे बाथ्राखौ जोङो मिथिया दा समा खिन्थागोन मा जायो फैनाय समफोराव गासैबो इनफरमेसना मोनसे मोनसे फैबाय थागोन नाथाय इराना दाबि खालामदों बे एटाकआ टटेलि फेल जादों नाथाय इजराइलखौ नोंथांमोना मिथिगौ इजराइला माब्लाबा बै एटाकफोरनि बाथ्राखौ खुला-खुलि माब्लाबा बुङा आरो बे हिसाबै दासिम जों मिथियाखै नाथाय गुबुन एजेन्सिफोर निउज एजेन्सिफोरनिफ्राय माखासे खौरां फैदों काटारनि माखासे एजेन्सिनिफ्राय नोंथांमोना खोनादों जानांगौ जे मोनसेसो मिसाइला स्ट्राइक खालामदों नाथाय इराना बेखौ टटेलि मा खालामदों रिजेक्ट खालामदों बे फल्स इनफरमेसन फल्स निउज होननानै बुंदों नाथाय बे बाथ्राया रोखा इजराइलनि मोनसे नङा मोनसेयाथ' एयार स्ट्राइक खालामनायाव साक्सेसफुल जाथारदों आं बेबायदि बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय जे नोंथांमोननि बादिब्ला बे एटाकआव मा इराननि एयार डिफेन्स सिस्टेमा बेखौ इन्टारसेप्ट खालामनायाव साक्सेस जादों मानोना इजराइलनाव जायफोर हाथियार दङ बै हाइटेक हाथियारफोरखौ इराना माब्लाबो इन्टारसेप्ट खालामजोबनो हाया बे बाथ्राया रोखा बिनिखायनो नोंथाङा मा सानो नाथाय मोनसे बाथ्राया रोखा बेवहाय जि एटाक जादों बे एटाकआ नाथाय पोस्टारिं टाइपनि एटाक माने इराननि एयार डिफेन्स सिस्टेमखौ टेस्टिं नायनाय बायदि मोनसे एटाक होननानै आं बुंगोन नाथाय मोनसे गिथावना बाथ्राया जाहैबाय जुदि मोनसे हादरखौ बेबायदि एटाक खालामनायनि आरो बिबो बिखौ एटाक खालामबा बेबायदि जुदि खालामलायबाय थायोबा मोनसे समाव बे मोननै हादरनि गेजेराव गिख्रंथाव दावहानि मोनसे सिचुएसन क्रिएट जागोन आरो निउक्लियार साइडआ मा जागोन रैखाथि थानाय नङा बबेबा जुदि बमा मिसाइला ड्रना जुदि बबेबा निउक्लियार साइडआव जुदि ब्लास्ट जायोबा मा जागोन बे जाबाय जोंनि बुहुमनि थाखाय जोबोर गिलु-बालु खैफोद गोनां खौरां मिथिनाय बादिब्ला दा इराना इमारजेन्सि मिटिं खालामबाय थादों इमारजेन्सि मिटिं खालामनानै माबोरै बेनि रिटेलिएट खालामनांगोन ना नाङा बेनि फिननाय होनांगोन ना नाङा फिन बदला लानांगोन ना लानाङा बेनि सायाव सावरायदों नाथाय मोनसे बाथ्राथ' बुंदोंमोन बिसोरनि दैदेनगिरिफ्रा मा जुदि इजराइला बेबायदि एटाक खालामोबा सेकेन्ड समनि गेजेरावनो उइदाउट माने सम खोमायालासिनो मा खालामगोन एटाक खालामगोन रिटेलिएट खालामगोन बा बेनि फिननाय होगोन बेबायदि बुंदोंमोन नाथाय एटाकआथ' थांनाय हरावनो जादों दासिम इराननिफ्राय जेबो बेबायदि फिननाय फैयाखै नाथाय बबेखानि बे बाथ्रायाबो रोखा मानोना माखासे प्रक्सि दंना बिसोरनिया जेरै हेजबुल्ला दङ हुथि दङ हामास दङ बैसोरनि थ्रयै खिन्थु इजराइलाव एटाक खालामगासिनो थादों मानोना थांनाय मोनसे निउसाव नोंथांमोना नुदों जानांगौ बेखौ जुदि निउसफोरखौ नायदोंबा हेजबुल्लाया मा मिसाइलजों एटाक खालामदोंमोन आरो बै हिजबुल्लानि मिसाइल एटाकआव बबेखानि मिसाइला सोरनि नोंथांमोना मिथिगौ बे इराननि मिसाइल इराननि प्रक्सि हेजबुल्लाया स' बै मिसाइल एटाकखौ आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेम गुबुन जि डेभिड स्लिंआनो जा एर' मिसाइल सिस्टेमानो जा बैफोर मा बेखौ इन्टारसेप्ट खालामनायाव फेलें जादों आरो बै मिसाइला स्ट्राइक खालामदों इजराइलनि हायाव हेजबुल्लानि बे मिसाइला आरो माखासे आइडिएफनि फर्सफोरा जोखोम जादों आरो सोरबा जिउबो जोबनो हागौ गोब्राब जखम जानायफोरा बेबायदि खौराङाव ओंखारना फैनायखौ नोंथांमोना मिथिगौ स' इरानाबो मा खालामबाय थादों टेस्टिं खालामबाय थादों जे इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेमा बेसेबां पावारफुल बेसेबां स्ट्रं माब्ला बेयो इन्टारसेप्ट खालामनाय माब्ला बेयो फेल जायो माब्ला बेयो जाम जायो माब्ला बेयो माने कनफिउजन जायो आरो इजराइलाबो इरानाव थांनानै बेबायदि मा पोस्टारिं खालामदों टेस्टिं नायदों बेबायदि खौरां ओंखारनानै फैदों मानोना नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि इजराइलाव ओरैबायदि फाइटार एयारक्राफ्टफोर दं F-35 F-16 बेबायदि हाइटेक फाइटार एयारक्राफ्टफोरा दङ 5th जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्टफोरा दङ आरो बै 5th जेनेरेशन फाइटार एयारक्राफ्टखौ जुदि खनसेनो जुदि इरानाव लांनानै जुदि टेस्टिं खालामोबा मा जागोन बेखौ इन्टारसेप्ट खालामनोबो हागौ S-300 मिसाइल डिफेन्स सिस्टेमजों आरो बाबर 373 एयार डिफेन्स सिस्टेमनि हेफाजाबै इराना बेनिखायनो थोंजोङै बेवहाय एटाक खालामनायाव गोजानाव थादों माने टेस्टिं नायदों आरो जोबोर साइसिन्थि जोबोर मोजाङै नायफाम मा खालामदों एटाक खालामनो टारगेट लादों इजराइला
आरो नोंथाङा नुगोन बे इरानाव एटाक खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन जायगायाव लेबाननावनो जा सिरियायावनो जा इराकआवनो जा गुबुन गुबुन जायगायावबो खनसेनो एयार स्ट्राइक खालामदों इजराइला मानोना बैफोर जायगानिफ्रायबो मा खालामदों इराना इजराइलनि सायाव एटाक खालामबोदों 1 एप्रिलनि जाथायनिफ्राय हमनानै 13 एप्रिलाव इराना बेबायदि एयार स्ट्राइक खालामनायनिफ्राय हमनानै दिनैनि थांनाय हरनि तारिखाव हरनि समाव जि जाथाय जादों बे जाथायफोरा मा फोरमायो मोनसे हादरखौ मा खालामबाय थादों एटाक खालामबाय थादों स' नोंथाङा बे बाथ्राखौ मोजाङै गोसोआव लाखिनाया मोजां जिहेतु इजराइला बेबायदि एटाक खालामबाय इरानाबो फिन एटाक खालामफिनखाथारसिगोन बे बाथ्राया रोखा बेनिफ्राय जोङो नङा बा बेबायदि खालामनाय नङा बेबायदि जों साननाया माबा मोनसे रोखोमैथ' एटाक खालामगोन हयथ' गावसोरनि प्रक्सिनि हेफाजाबै एटाक खालामगोन बा हुथि बा हामास एबा हेजबुल्लाहनि हेफाजाबै बेखौ खालामथारगोन बे बाथ्राया रोखा अब्ला आरो फिन इजराइलाबो एटाक खालामफिनगोन स' बेबायदिनो मोननैबो हादरनि गेजेराव दावहाया सोलिबाय थागोन मानोना बे बाथ्रायाबो रोखा पलिटिकेल मोनसे क्राइसिस जादों मोननैबो हादराव मानोना बेबायदि गुबुन मोनसे हादराव एटाक खालामनायनि उनाव जुदि बे हादरनि सरकारा जुदि फिन एक्सन लायाबा मा जागोन बै सरकारा गोलैनायनि चान्स थायो दावहानि समाव जायखिजाया पलिटिकेल लिडारनि गादिया थांनायनि बहुत चान्स थायो इजराइलनि बेलायाव बेनो बेन्जामिन नेतान्याहुनि जि सरकार बे उइक सरकार आरो ओरैहाय इरानाव जाय सरकार दं बेबो पाब्लिकफोरनि सायाव जेबो बुंनाया पाब्लिक प्रेसारा बिसोरनि सायावबो दङ बेनिखायनो गावसोरनि गादिया थांनोबो हागौ बे जानि थाखायनो बेबादि एटाकफोरा सोलिलायबाय थागोन बेबायदि नोंथांमोना आइडिया खालामनो हागोन नाथाय बयनिख्रुइ गिनलागाया जाहैबाय बयनिख्रुइ गिथावनाया जाहैबाय मा इजराइला गावसोरखौ मोनसे श' खालामनो नाजादों मा जे बिसोरनि जे निउक्लियार साइट इस्फहान सिटियाव थानाय जे निउक्लियार साइट बे निउक्लियार साइटनि खाथियाव ब्लास्ट खालामनानै बेखौ दिन्थिनो नागिरदों जे इराननि निउक्लियार साइटआ इजराइलनि एटाकनिफ्राय रैखाथि नङा बेबायदि दिन्थिनो नागिरदों स' बिनि खाथियाव थांनानै ड्र'ना सहैनानै ब्लास्ट जादों जायाबा इन्टारसेप्ट खालामजायोबाबो खाथिसिमथ' सहैदोंना जुदि खनसेनो स्वाम ड्र'नखौ जुदि खनसेनो लन्च खालामबा बिनि मोनबेसे गावख्लायगोन मोनसे मोननैयाथ' स्ट्राइक खालामथारगोन नोंथांमोना बे बाथ्राखौबो मिथिनाया मोजां इराननि मेन जि पावार बे पावारा जाबाय मिसाइल आरो ड्र'न साइड ड्र'न मोननै हादरनि गेजेराव जि बर्डार बे बहुत गोजान एसेबां गोजानावथ' लेन्ड आर्मिया थांनानै नेभिया थांनानै दावहा नांनाया पसिबल नङा बिनिखायनो बेवहाय मोनसेल' लामा दं बे जाहैबाय मा एयारफोर्सनि हेफाजाबै मिसाइलनि हेफाजाबै ड्र'ननि हेफाजाबै बेनिखायनो इरान आरो इजराइलनि गेजेराव दावहा जायोबा फिउचाराव बे दावहाया जागोन मा एयारफोर्स बा एयार एटाकजों सोलिगोन मोनसेया मिसाइल लन्च खालामबा गुबुन मोनसेया मिसाइल लन्च खालामगोन मोनसेया ड्र'न एटाक खालामबा गुबुन मोनसेयाबो ड्र'न एटाक खालामगोन बा फाइटार एयारक्राफ्टजों एटाक खालामगोन हेलिकप्टारजों एटाक खालामगोन बेबायदिनो सोलिगोन नोंथांमोना जायखौ सानदोंमोन बेनो मोगथाङाव जाबाय इजराइला गावनि सुथुरखौ माब्लाबाबो चान्सआ खारग'नायनि चान्सआ बेखौ पानिशमेन्ट होनानैसो नागारथारो बे जाबाय इजराइलनि मोनसे आदर्श बेबायदि दावहा नांनो थाखायसो दिनैसिम इजराइला बेबायदि थांनानै दङ गावसोरनि थामोनथाखौ रैखा खालामनानै लाखिनो हादों लोगोफोर जेब्लानो आपडेट मोनगोन नोंथांमोना बे आपडेटखौ आं नोंथांमोना अरायबो लाखिबाय थागोन जे इराना थारैनो इजराइलनि बै एटाकफोरखौ मा गावसोरनि एयार डिफेन्स सिस्टेमजों होबथामारनो हागोन ना हाया बेनि सायाव नोंथांमोना आं भिडिअ लाबोगासिनो थागोन नोंथांमोना बे भिडिअफोरखौ नायनो दाबाव फ्रेन्ड्स नोंथांमोनखौ आं बेखिनियाव मोनसे रिक्वेस्ट खालामगोन नोंथांमोना आंनि मोनसे गुबुन चेनेल फेकपेडिया बे फेकपेडिया चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखौ नायनो दाबाव बेवहाय माखासे ओरैबायदि नोंथांमोना नलेज मोनगोन जाय नलेजआ नोंथांनि लाइफनि माखासे मिसकनसेपसनखौ खारगोन आरो माखासे मिथिनो गोनांथार बाथ्राखौ नोंथाङा मिथिनो मोनगोन बै चेनेलाव हाजार हाजार बेबायदि भिडिअ फैनो थांगासिनो दङ आरो बै भिडिअफोरा नोंथांमोननि थाखाय जोबोर इम्परटेन्ट इनफरमेटिभ जागोन आरो बेयो जोंनि लाइफनि थाखाय एप्लिकेबल जागोन बा नोंथांनि गोबां खामानियाव फैनो हागौ बियो गोबां बिथिङाव नोंथांखौ हेल्प होनो हायो बे मोनसे चेनेलाव नोंथांमोना बेबायदि भिडिअ नायो नाथाय बै चेनेला जानो हागौ बै चेनेलखौ नोंथांमोना नायनानै बरिं मोननो हागौ नाथाय नोंथांमोना बेहाय ओरैबायदि इनफरमेसन मोनगोन जाय इनफरमेसना नोंथांमोननि थाखाय अरायबो हेल्पफुल जागोन बेनिखायनो फेकपेडिया चेनेलखौ नोंथांमोना जेसेबां हायो साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो जेसेबां हायो बिनि भिडिअनि सायाव कमेन्ट्स लिर गोरोन्थिफोरखौ श' खालाम स' फ्रेन्ड्स बिदिब्ला आसा थाबाय नोंथांमोना बै चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन थेंक इउ